guys, good morning. Welcome back to my YouTube channel. लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय। लोगोफोर दायो आरोना आङो मैगं फोनो नागिरदों आरोना दासो गदाय आंना ओमफ्राय नै मा दङ नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आरोना नैबे एसे आरोना जायगायाबो एसे ल'खासो नालाय ओंखायनो एसे जायोना जाया फोना नायनोसै मोनजागोन ना मोनजाया। नैबे लाइ बेगर आरोना नै पेकेटनिमोन एसे ल'खा बाराबो नाङा होनलाय। ओमफ्राय नैबे लाफा बेगर ओमफ्राय नैबे धोन्दिया बे मोनथामखौ फोनो नागिरदों आरोना आङो जायोना जाया ओमफ्राय जाबा जाबाय जायाबा गैया आरोना जास्ट ओरैनो खनासे नायलांबाय थादो नोंथांमोना। नै लाफा बेगर ओमफ्राय नैबे लाइ फिस्लाथ' आरो पेकेटनियालाय मुलि मेडिसिन दंना नैबे लाइ गेदेरनि आरोना ओमफ्राय नैबे धोन्दिया थांदो नोङो हाबा नायanda बेखिनियावनो फोगोन लायोनो जोंहा दुन्दिया सेरसे लाइ आधा केजि आरो लाफा 2 केजि जायगाया दं 4-5 बिगा ट्रेक्टर no. नै लोगोफोर मैगं फोनोसै आंहा बेयावहाय हायाबो देन्जार गोबां मैगं फोनोसै नै 3 बिगा हायावहाय बाउन्डारियाबो सोंथेजोब्बाय देन्जारथारना बेसेबा गुवार जायगा नायनोसै माबायदि जायो ओमफ्राय नै लाइ जायोना जाया जायोना जाया लाइ बेगर लाइ गेदेर आरोना होनसै आं मोनजागोन ना मोनजाया गारला जोबलाबायनोसै आं जाबाबो जागायावनो आरोना बेखिनि जागायावनो गारला जोबलाबायनोसै आं रज' लागिदा रज'
आंना दासो गदाय गफाय आरोना मालायफोरा फोनानै जालांजोब्बाय मा गोसो जालाबायखो दासो मा गोसो जालाबायखो बावस्रोमलायना गदाय जोब्बाय दानाबा लाया एबारो लाफा हे लाफा मोनजानाय उननि बाथ्रासै आरो गारना होलाबायनोसै मोनजायो मोनजायानो लाफा बेगर लाफाखौबो इदिनो गारना सोमला सोमलि गैया सोमला सोमलि गैया डाइरेक्ट दाउआसो दोनगोन ना दोना दाउ माखासे लाफा जाबाय लाफा बारो जाबाय माबा लायलाय दुन्दिया एबारनिया दुन्दिया मस्ला दुन्दिया एबार दुन्दिया गारख'जोबनानैसो नै लोगोफोर फोनायाथ' फोखांबाय आरोना ओमफ्राय मोनजागोन ना मोनजाया जागोन ना जाया मोनथिला नै जायगाया बेसेबा गुवारखा लाइ लाफा ओमफ्राय दुन्दिया फोबाय आरोना ओमफ्राय रज'गोन ना रज'ला मोनथिला रज'बाथ' उनाव देखायसिगोन नोंथांमोननो बेसे बुरजा माबायदि मोनजायो गदाय गफाय आरोना लोगोफोर बेनोमोन आंना दिनैनि भिडिअ आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन बाय बाय नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन बाय बाय